लाजोबनानै एकदम दासो सफैदों जोंहा बिसिनियाव जाबाखैलै बस गुन्दा बस सेकेन्ड आंनि जोंहा प्रडिक्सार बियो बेदर लाबोना लाबोखो देग्लाय फार्स्ट टाइम प्रडिक्सार जादों बियो प्रडिक्सारखौ गोसो होदोंमोन हारसिंनो नाथाय सौसिनानै खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो सफैबाय फाइनाल जाबाय बिथांनि साइड एक्टरनि भइस टाइपिं ससे दंबावो बिदिनो दिनै जोबगोन नोंथांमोना बे फिल्मखौ हेफाजाब खालामबानो जाबाय नैबे बिथांनिखौ सापर्टबानो जाबाय रायजो राजामोन एकदम रैखानि लामा फिल्मखौथ' मिथिखाबाय सिगाङावनो रैखानि लामा सापर्ट होदो नोंथांमोना ओरैनोबाबो इउटुबाव नुखाबाय जानो हागौ नोंथां मिथिखाबाय होमबाबो बेहाय माने मिथिखाबाय जानो हागौ नोंथांमोना माने जोङो दुर्गा फुजानि एसे सिगां माने सप्तासे सिगां जोङो नायगावआव ओरैनो देखायग्रोगोन माबा देखायग्रोगोन आरो रिलिज खालामगोन देखायग्रोगोन ओरैनो सोरबा ओरैनो नायफाबाय जाबाय बिदि होननानै बेबायदि माने नोंथांमोना बिनि उनाव गासिबो नुलांजोबसिगोन हिर' नायदो आंखौथ' हिर' नुयोना एकदम हिर' जागोन आंबो सानसे हिर' जौलाबोनो लाबाखै खराबोनो रोंनाय नङा जोंना फैलाया जोंनानि फैलाया कमेडि जों क'क्राझाराव थांबासो मालाबा नों माबा मोनलायबाय दा मिनिगोन बिनि भइस डाबलिं दङ बिनि भइस डाबलिंखौबो नुबा नोंसोर मिनिगोन एकदम ओरैबायदि दं ओरैनो जों दा खामानिखौ मावगोन बेयो आरोना नै हाबबाय ओरै
नै बेहाय दा जोङो रायलायगोन भइस टाइपिं होगोन बेहाय बेनिफ्राय बैहाय नुहरनाया बेहाय हैगोन आरो माने बेहाय खालामहैगोन आरो जोङो दा बेहाय रायलायनांगौ मानांगौ बिनिफ्रायसो जोंना आदा जिबुला बानायगोन आरो ओमफ्राय जोङो माने बेखौ जोङो फुल साननैसो बानाय जोबसिगोन आरो बे भइस टाइपिंआ गोजोन्थों जोंना नैबे आदा दङ आदायाबो होगोन बेनाबो भइस टाइपिं दङ ससे दं माने बेबो होगोन आरो मा होनो माबा प्रडिक्शर बिदिनो गुसु मोजां जागोन ना होनायाथ' ओरैनो 마울라래. 샤라자트라나스티 로드라. 고. 샬라자트라나스티. nương mà lường 흰 먹어라. 너처럼 누이봐. 안기 비켜야 가래다 내가 지금 하하하하. जोंना नेवके ओमफ्रायसो बसनाव जानाय लोंनाय थाखा फैसा गासिबो एभ्रिथिं दंजोबो जोंना जोंना बसनाव थाखा फैसा गासिबो जानाय लोंनाय एभ्रिथिं दंजोबो जोंना बसनाव थाखा फैसा गासिबो जानाय लोंनाय एभ्रिथिं दंजोबो जोंना बसनाव लोंनाय जानाय थाखा फैसा गासिबो एभ्रिथिं दंजोबो दानाथ' भइस टाइपिंआ जोब्बायानो जों दा थांनोसै मोनालायबाय दा जों नेथाबनानैनो बानायनांबाय मानसिफ्रा बुरजाथारानो जोंहा प्रडिउसारा मा होनो जोब्बाय भइस टाइपिं क्लिनो फिनिश मेंबाय फिसाफ्रा खस्थ' मोनजोबथारबाय बेखौनो होनांगौ नोंथांमोनखौ आंनि भिडिअखौ नायनो थाखाय आसा खालामबाय आंनि इउटुबाव गाबोन नुनो हागौ मोनायाव नुगोन आरो मोनायाव नागारगोन आङो गाबोन दा नोंथांमोनखौ आसा खालामो आंनि भिडिअखौ नायनो थाखाय बेनो गोजोनथोंसै बाय बाय